क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाटि सालबारियाव सालाकाटि ब्लक कमिटि BPF दोलोआ दिनै गावसिनि मावथि आरो दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे थान्दै जख'न्थाइ हाबाफारि लादों। हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, MCLA मुनमुन ब्रह्म, MCLA देरहासात बसुमतारी आरो लोगोसे BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर। सदियानि डक्टर भुपेन हाजरिका सेतु दालांनिफ्राय सासे गथ'आ ब्रह्मपुत्र दैमायाव बाज्रुमदों आरो बेनिफ्रायनो गथ'आ गोमानानै दं, जायखौ दासिमहालागै मोननो हायाखै। गथ'खौ SDRF हानजाया ब्रह्मपुत्र दैमायाव नागिरगासिनो दङ। पान्जाब इउनिभार्सिटिनि सा 15 फरायसाफोरा हलि गेलेनायनि जाहोनाव जोखोम जादों। हलिआ मोनसे रंनि फोरबो जायखौ जों बयबो गेलेयो। बेखौ नोजोर होनानै पान्जाब इउनिभार्सिटिनि ल' कलेजनि सा 30 फरायसाफोरा हलि गेलेनो होनना ज' जादोंमोन, नाथाय माखासे IJT इस्लामी जामियात तालबानि हानजाया फैनानै होबथाफैनायाव सा 15 फरायसाफोरा जोखोम जायो। महाराष्ट्र पुलिसआ मिरुनि आनजादाव थाखो 12नि सानखान्थि आयदायाव सोंथि बिलाइ गोसारहोनायनि जाहोनाव साब्रै सुबुंनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर साब्रैनि गेजेराव सा 3आ फरायसा होननानै मिथिनो मोननाय जादों। तामिल नाडुनि चिफ मिनिस्टारआ गुबुन गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ लोगो हमना थुलुंगा होदों। लोगोसे बिथाङा फोरमायदों दि दानि सुबुं बिजोंनि गेजेरजों भाइरेल जाबाय थानाय मानसि बुथारनाय एबा गुबुन गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय मानसिफोरखौ बुनाय भिडिअ'सफोरा गासिबो नंखाय होननानै बिथाङा फोरमायदों। बिहारनि जामुई डिस्ट्रिक्टनि सासे सुबुङा नंखाय जाथाय फोसावनायनि थाखाय पुलिसजों खाजायो। जाथायखौ तामिलनाडुआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनायफोरा बुथारजागासिनो दङ होननानै नंखाय रादाब फोसावनायाव बिथाङा पुलिसजों खाजायो।